सासे थरदोंलाय बे समाव मोनसे ब्रेकिं निउज रायजोआव गाजा गोमजायै फालिनाय आबिर फोरबोनि समावनो सानै लाइमोननि जिउ खहा नंगौ बे समाव बाक्सा जिल्लायाव मोनसे गिथावना बाइकनि सौग्रावलायनाय जाथाय हरखाब सौग्रावनाय जाथायाव जादों सानै लाइमोननि जिउ खहा जिउ गोमानाय लाइमोननि मुंखौ कारिमुरानि फनेन्द्र दैमारि आरो दिंखु बर' होननानै मिथिनाय जादों आबिरनि फोरबोआव जौ लोंनानै फैफिनबाय थानाय समावनो बाक्सानि अदालबारियाव हरखाब सौग्रावदों मिथिनाय बादिब्ला बिसोर सानै लाइमोना AS14N3121 नम्बरनि फालसार बाइकजों दारागावनिफ्राय आबिर गेले गेले फैदोंमोन नाथाय गोख्रै फैबाय थानाय समावनो मोब्लिब खुन्थियाव सौग्रावो थारैनो रायजोनि गेजेराव जागायजेननाय आबिर फोरबोनि समावनो बाक्सायाव बे दुखुनांथाव जाथाया नुजाथिदों ক'ৰ পৰা আহিছিল দেখোন গম পাইছ নেকি কিবা পুৰা বানত হেৰি আছে নেকি না হ'ব পাৰে কিন্তু আমিতো গম নাপাওঁ আৰু দেখাই নিজে নিজে খুন্দা খাইছে না নিজে নিজে খুন্দা তাৰ কি হ'ল ঘটনাটো শিৱসাগৰৰ পৰা আহি পেলাই দলগৰ পৰা নামি সেই খুটাত মাৰি দিলাক মাৰি দি লগে লগে স্পট ডেড এজন আৰু এজন ক'ৰ পৰা গম পাইছ নেকি ক'ৰ পৰা আহিছিল মছলপুৰ চাইডৰ পৰা আহিছিল নেকি गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन